खुलुमबाय गिबियावनो आंनि चेनेलाव गासैखौबो दिनैहाय जोंनि बर' हारि अनफावरि जोंनि गेदेमा सार ना रन्जन दैमारि सारनि जोनोम सान जोबोद गेदेर सान जोबोद रंजानाय सान दिनैहाय जोंनि रन्जन दैमारि सारनि स' गोसोआव गोजोननायबो मोनदों लोगोसे बिथाङा दासिमबो जोबथेसालियाव थानायलाय जों गोसोखौ जोबोद दुखु मोनो स' जियानो जा दिनैहाय रन्जन सार दैमारिनि जोनोम सानलाय नोंथांमोना विश खालामहरदो नोंथांमोननि गोसो गोरबोजों लोगोसे बिथांनि फारसे आरज गाबनानै होदो इसोरनिसिम जाहाथे मोजाङै मोजां थांनानै थायो लोगोसे आरो जोंनि हियारिंफोरा एबा बिथांनि सायावहाय जेनिखि बिजिरसालियाव बिजिरनाय बेफोरावबो जाहाथे ब्लेसिंजों लोगोसे बिथाङा जों सानसेब्लाबो जोंजों लोगोसे फैफिननो मोनगोन बे आसाखौ जोङो नेनानै थायो स' आरज खालामगोन बिथांनि थाखायबो गासैबो बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि बर' हारि अनफावरि नोंथांमोना गासैबो ना आरज खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामो एबा आंनिफ्रायल' नङा जों रायजो राजा गोबां जोंनि आफादनि बिदा फंबाय दङ ना बिथांमोनाबो जेब्लाबो बिथांखौ ना माने रेहाय लुगैयो जों गासै बयबो स' बेजों लोगोसे दिनैहाय हेपि बार्थडे हिसाबै 65 इयार्स ना थ' हेपि बार्थडे बिथांनि थाखाय जों बयबो आरज गाबनाया मोजां जों बयखौबो बर' हारिनि बिथाङा जोंनि गासैनि थाखायनि जोंनि हारिखौ अननायनि थाखायसो बियो दिनैसिम जोबथेसालियाव दङ नङा होनबा स' लोगोसे बर' हारि अनफावरि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम मोजां खौरां जेनेबा हारि अनफावरि नोंथांमोननिसिम मोजां खौरां मानो होनोब्ला दोंसे मेथाइ फैबावबाय दाखालि आदा अफ्रिनि सुजुनाय बायदि दिनैहाय मोजां रादाब मानो होनोबा जोबोद हारिजों सोमोन्दो थानाय मोनसे मेथाइ जोबोद गोजोनथाव नोंथांमोना ससे खोनासंनो हागोन मानगोनां ब्रादार सानदिप इस्लारिया खननाय बे मेथाइखौहाय जोबोद बर' हारिजों सोमोन्दो थानाय बे मेथाइया नोंथांमोना मेथाइखौ बेथलेहेम प्रडाक्शनाव नोंथांमोना फुल खोनासंनो हागोन नोंथांमोना बेथलेहेम प्रडाक्शनाव थांनानै नोंथांमोना खोनासंहैदो लोगोसे नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना होलां ब्रादार बिरफननि चेनेल बियो बेथलेहेम प्रडाक्शन लोगोसे नोंथांमोना मोजां मोनोब्ला नोंथांमोननि गोसो गोरबोनिफ्राय लाइक होनानै गालांदो अननायजों नोंथांनि गोसो गोरबोजों लाइक खालामनानै होदो आरो लोगोसे मोजां मोनबायब्ला फोरमायहरदो नोंथांमोननि गोसोनि साननायखौ कमेन्ट्स बक्सआवहाय आरो लोगोसे जोंना ब्रादार रन्जन दैमारिनि बार्थडेखौ विश खालामनो दाबाव नोंथांमोना विश खालामदो गोरबोआव जोनोम मोननायजों बर'सा बर' फिसा बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननायजों बर'सा बर' फिसा जेननानै थानो नाङा जाना थानाङा जोंहाबो मोनथाय दङ बुहुमाव थांना थानायनि जोंहाबो मोनथाय दङ बुहुमाव थांना थानायनि बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननायजों बर'सा बर' फिसा